हेलो लोगोफोर आं मिजिं बर' नोंथांमोना नायगासिनो मिजिं बर' चेनेल लोगोफोर दाख्लैबावै आं होदोंमोन ना होमबा बे गिभअवेनिनो एनाउन्स खालामनो फैबाय आं दिनै एनाउन्स जायनि नाम फैदो बियो मोननो थाखाय रेडि आरो खोनासं कमेन्ट खालाम डाइरेक्ट कमेन्टआव बुं पेटीएम नाम्बार हर नङाबा आंखौ जिमेल खालाम mijingboro79@gmail.com बेयाव पेटीएम नाम्बार हर आं लोगो लोगोनो ट्रेन्सफार ओके स' भिडिअखौ जोबजासिम नाय आरो हाय कमेन्ट शेयार खालामनो दाबा आरो साननैसो उनाव किबा फैगासिनो स' बाय नोंथांमोननि सिगाङावनो लाइभ एनाउन्स होगासिनो बेनि थाखाय क्रोमआव थांनोसै क्रोमआव थांनानै बेयाव रेन्डम कमेन्ट पिकार वेबसाइटखौ ओपन खालामनोसै दा ओपन खालामबाय जों बेयाव नै थुनानै सिङाव फैबाय बेयाव थांनोसै जों दा नैबे दा ओपन खालामबाय दा नेटआ एसे स्ल' बेनि थाखाय दा थांनोसै थांनानै बेयाव भिडिअनि लिंकखौ जोङो कपि खालामनानै पेस्ट खालामनानैसै दा नै आं बेयाव पेस्ट खालामना होनोसै अके दा बेयाव आं पेस्ट खालामना होबाय नैबे नायनो हागौ पेस्ट खालामनानै बे कमेन्टखौ पिकआप खालामना लानोसै कमेन्टखौ पिकआप खालामना बेयाव स्टार्टआव थुनोसै एबार स्टार्टआव थुनोसै थुबाय नैबे एबार दा नै खारगासिनो सोर देनाय नायनि सोर देनाय रेडि जाखाबायबो रेडि जाखा अ वाव MGS ब्लग देनाबाय दानियाबा 100 थाखा दानिया जिमेल mijingboro79@gmail.com आव नोंथांमोना एकाउन्ट पेटीएम एकाउन्ट नाम्बारखौ हरबानो जाबाय बेयाव सोना हरबानो जागोन थेंक इउ ओमफ्राय मोजां मोनोबा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव